आं दा बर्थमान दंफैयो नेपाल हादोराव। बे नेपाल हादोरनिनो सिङाव थानाय जापार डिस्ट्रिक्टनि सैनिक नगराव दा दंफैयो। बेहाय जोंहा गोबां जोंनिनो मेचे समाजारि एबा बेहाय थागिबि बिथांमोना नेपाल हादोरनिनो। थ' आंजों लोगोसे दङ नेपाल हादोरनिनो मेचे समाज सिबियारि आफादनि आफादगिरि। आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन दिनै बेहाय मानि थाखाय बे न'आव बा बे न'बांखौ मानि थाखाय लानाय जादों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। खुलुमबाय। आं बिरेन मेचे समाज सिबियारि आफादनि आफादगिरि नेपालनि। बे दा जों बे बड'फा गेस्ट हाउस बाय नेपाल हादराव जों गायसनदों। बे गायसननायनि मेन उद्देश्यआ जोंनि मा होला जाय सानजानिफोरा फैनायनि नोंनि मेगन दिन्थिग्रा नोंनि पेसेन्टफोरखौ बाय सुबिदा जानाय बुंनानै जों बे न'खौ गायसननो हाबायदों। बिनि गुनिनो जितनाबो जाय सानजानिफोरा आलासिफोरा फैयो जोंनि बड' गुबुन गुबुन जोलैबो बिसोरखौ सुबिदा होनायनि गुनि जों बे न'खौ गायसननो हाबायदों। धन्यबाद। नंगौ बिथांमोना जों सानजायारि एबा आसामनिफ्राय बर'फ्रा फैनानै बेहाय बेमारि लाबोनाय मेगननि बायदिसिनानि थ' बिथांमोना बेहाय बेखौ सहाय खालामगोन। थ' आरो लोगोसे आंजों दंबावो जोंनि आसामनिनो बड'लेण्ड इंखंनि जोंहा गाहाय एडिटर। आं बिथांनिफ्रायबो मिथिनो नाजागोन। आदा मा लानोसै दिनै बेहाय जिहेथुनाखि देहा फाहामसालि एबा देहा फाहामनो थाखाय बेहाय फैनानै सानजानि मानसिया थाफैनो हागोन, बेहाय न'बां गंसे लाखिना दोनदों, मा बुङो? बेथ' जोबोद मोजां जादों। आरो सिगाङावनो बे बुंनायनि सिगां नोंथांमोननि चेनेलखौ बरायबाय। दिनैहाय जोंनि बिटिसि हालामनि आरो गुबुन गुबुन हालामनि मानसिया नैबे नेपाल बिटामरनि 3 नम्बर वार्ड जेराव मोनसे नब्लां लादों, बे नब्लाङा रायजोनि थाखाय लानाय जादों। आरो बे नब्लाङावनो जोंनि बिटिसिनि हालामनि गासै सुबुंफ्रा फैनानै मेगन नायजानाय एबा गुबुन गुबुन बे गावनि सावस्रिखौ फोसाबनो बाव सिकित्सा खालामनो फैनाय मानसिफ्रा जोबोद उपकार जागोन बेखौ आसा खालामदों। बेनिखायनो जोङो धन्यबाद होनांगोन जे नेपालनि बड' मेचेफोर, जे नेपालनि मेचे सिबियारि आफादनि दैदेननायाव बिथांमोना मोनसे बयनोबो मदद जानायनि थाखाय बिथांमोना गंसे नब्लां लाखिनानै बेखौ मोनसे गेस्ट हाउस खालामदों। आरो बे गेस्ट हाउसनि मुंखौनो बयजोंबो मिथिजानाय आरो मोजां जागोन साननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गेस्ट हाउस मुं दोननाय जादों, थिसननाय जादों। जोबोद बाख्नायथाव जादों। जों बयबो दिनै बिटिसि हालामनि जानानै दिनैनि बैसागु फोरबो नेपालनि बड' मेचेनि खुंनाय आरो नैबे नब्लां दिनै आगान होजेननाय बे हाबाफारियाव फैनानै जोबोद मोजां मोनदों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बे खौरां लाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावबाय। आरो बिटिसि हालामनि गासै सुबुंनो गोजोननाय बावहरनानै आंनि मोजां मोननायखौ फोरमायबाय। गोजोन्थों। नंगौ, बिथाङा जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। आरो लोगोसे आंजों जोंहा आसाम हादोरनि एबा बड'लेण्डनि गागि लिरगिरि आब' दङ सासे। बे आब'जोंबो दिनै बे नब्लाङाव आगान होजेननाय बावफैनायाव मा बुङो आं बेखौनो मिथिनो नाजागोन। सिगाङावनो बयनोबो हामलायथि हरबाय। जोबोद मोजां मोनदों। आं दानो एबारसो प्रथम फैदों नेपालाव, फैफेराखैमोन। ओमफ्राय फैनानै गावनि मानसिफोरदि बेफ्राव दं मोजाङै बेबायदि। आरो जोंहा दा मोनसे गिदिर मोनसे उद्देश्य जाफुंनो नागिरदों। खोब मोजां मोनदों आं। सासे राइटार हिसाबैथ' आं थिगैनो दङ। এতিয়া रायजोनि थाखाय जेन'बा बैफ्राव बांसिन नेपालाव मानो फैयो? मेगन नायजानो फैयो, मेगन फाहामनो फैयो मानसिफोरा। दा बे फाहामनो फैनायफोरा नैबे जोंनि गेस्ट हाउसाव गावनि मानसि हिसाबै थाफैनानै बेहाय सिकित्सा लाफैनो हागोन। बे हिसाबै खोब मोजां जादों। माने जोंनि माबाफ्रा बेनि जेन'बा नेपाल हादोराव थानाय जोंनि बर'फ्रा जेरखम गावसोरबो गोसो होनानै इन्टारेस्ट लाफादों। ओमफ्राय जोंनि राइटार्स एकाडेमिनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लानानै गासैखौबो बिथांमोननि माने खामानिखौ खोब माने बाख्नायथाव जादों।
बेखौनो आं बुंगोन आरोखि नोंथाङा बेहाय गागि लिरगिरि हिसाबै बेहाय माबाफोर थांखि लागोन नामा थांखिया गेजेरजों थांखियाथ' दङ दा हायोना हाया नायगोन लिरनायनि जोहै आरोखि लिरनायनि जोहै आंबो मोनसे सानदों बेहाय प्रथम आगान होफैबाय दा उनावहाय जों माबायदि पजिटिभै खामानिखौ लांनो हायो बेखौ आंबो मोनसे सानदों आरोखि माबाफोर लिरगोन बेबायदि हिसाबै आरोखि जाबाय नंगौ दिनै नेपाल हादोरनि मेटसे सिबियारि आफादनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनिफ्राय फैनानै बेहाय बिथांमोनजों लोगो नांनानै दिनै समाज सिबियारि एबा बेहाय फैनानै बेमार नायजानो थाखाय थाफैनायफोरखौ एसे अनसुंथाइ एबा अनसायनायनि गेजेरजों बेखौ आगान होजेननाय जाबाय गोजोन्थों